खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सासे बर' फरायसानि जाफुंसारनाय उदालगुरि जिल्ला 1 नं डिमाकुसि गामिनि मुस्रि फिलिप दैमारि आरो मुस्रिमा गलाबमणि दैमारिनि फिसाज्ला मुस्रि फिनुएल दैमारिया आईआईटी जेईई एडभान्सड आनजादखौ उथ्रिसारनो हानानै दासिम फार्स्ट राउन्डनि काउन्सिलिंआव हिमाचल प्रदेशनि आईआईटी मन्डियाव जायगा मोननो हादों। फिनुएल दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला इयुनाव बिथाङा रिसार्च लाइनाव थांनायनि थांखि दङ आरो आईआईटीनिफ्राय बीटेक आरो मास्टारखौ कमप्लिट खालामनानै पीएचडीखौ इन्टारनेशनेल लेभेलाव थांनानै फरायहैनायनि थांखि दङ। जायनाखि फिनुएल दैमारिनि नखरनि थासारिया मोजां नङा बेनिखायनो जोबोद दुखु खस्थनि गेजेरजोंसो बिमा आरो बिफाया फोरोंबोदोंमोन आरो बिमाया गुबैयै गोबां मदद होबोदों जेरै बिजाब बायनाय मुं थिसननाय बायदि बायदिफोराव मदद होबोदों होननानै फिनुएल दैमारि बिथाङा फोरमायथिदों। फिनुएल दैमारिनि बिमा गलाबमणि दैमारियाबो फोरमायथिदों दि बिथांमोनहा थानो थाखाय खुनुरुखुम न' बिथाल' दङ अब्लाबो उन्दै समनिफ्रायनो फिसानि फरायनाय समखौ नोजोर होबोदोंमोन आरो फिसाफोरनो मोजां सोलोंथाइ होनो हायोब्ला बेनो सम्पति आरो बे सम्पतिखौ रावबो सेनो हाया होननानै फिसाफोरखौ बोसोन होबोदोंमोन। बेनि अनगायैबो जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै गावनि नखरखौ समाजखौ बर' हारिखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो गावनि आथिङाव गसंनो हायो बेखौ लानानैबो फिसाफोरखौ जेब्लाबो बोसोन होदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा। जोंनि बिमा बिफाफोरखौबो गावनि फिसाफोरनि फरायनाय समखौ उन्दैनिफ्रायनो नोजोर होनो थाखाय खावलायो आरो उन्दैनिफ्रायनो बेनि थाखाय हुदा खालामनानै होनो थाखायबो खावलायो। लोगोसे उन्दैफोरखौ अननानै बुङोब्ला उन्दैफोरा बे खामानिखौ मावनो बाध्य जायो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। गुबुन फारसेथिं फिनुएल दैमारि बिथाङा फरायसाफोरनि थाखाय बुंथियो दि जों जेब्लाबो आईआईटीखौ जेसेबां गोरा बेनिख्रुइ गोरासिन सानो मानोना आईआईटी उथ्रिसारनाय बर' फरायसाफोरा खम बेनिखायनो बुजायग्रा गैया जायनि थाखाय जों आन्दायनानै थानो गोनां जायो। नाथाय मोजाङै स्टाडि मेटेरियेल मोनोब्लानो आरो गाव गावनि नाजानाय थायोब्लानो जाफुंसारनो हायो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे सिगांनि समाव स्टाडि मेटेरियेलफोराव गोबां रां खरसा जायोमोन नाथाय दा बेबायदि नंला होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। जिन्स पेन्ट गाननायनि थाखायनो दखानदारा गावनि दखानाव मुवा बायनो फैनायखौनो गाज्रि आखु बाहायनानै दखाननिफ्राय होखारहरदों। बे जाथाया आफगानिस्तान एबा पाकिस्ताननि नङा अदेबानि बे जाथाया आसाम बिश्वनाथ सारियालियावनो जादों। 22 बोसोर बैसोनि सिख्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वनाथ सारियालिनि दैनिक बाजारनि खाथियाव नुरुल आमिन मुंनि सुबुङा न'आवनो इलेक्ट्रनिक दखान होयोमोन। दखानाव सिख्लाया हेडफन बायनो थाखाय थांदोंमोन नाथाय सिख्लाया जिन्स पेन्ट गाननानै दखानाव फैनायखौ नुनाय लोगो लोगोनो गलादार नुरुल आमिना गाज्रि आखु बाहायनायजों लोगोसे गाज्रि राव बाहायनानै सिख्लाखौ दखाननिफ्राय बाहेरा फारसे नाख्रांहरदों। गलादारनि बायदिब्ला गावनि न'आवबो आइजोफोर दङ नाथाय आइजोफोरा बुरखा गाननानै थायो। गुबुननि बेबायदि जिन्स गाननायखौ नुयोब्ला गावनि नखरनि आइजोफोरनाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन। दखानाव जानाय बे जाथायखौ सिख्लाया बिफानो खोन्थाहैनायाव बिफाया जाथायनि सोमोन्दै गलादार नुरुल आमिनजों सावरायनो फैदोंमोन नाथाय बिथांखौबो गाज्रि आखु दिन्थिनानै होखारहरदों। बेबायदि जाथाय जानायनि सानथाम उनाव मैया नुरुल आमिननि फिसाज्ला रफिकुल इस्लाम आरो शहीदुल इस्लामा फिन सिख्लानि बिफाखौ लामायाव लोगो मोननानै गाज्रियैनो बुनानै हरदों। बेबायदि जाथाय जानायनि उनाव दुथां नुरुल आमिना पुलिस थानायाव खौरां हैनानै दोनखादोंमोन। उनाव सिख्ला आरो सिख्लानि बिफाया पुलिस थानायाव जाथायनि हेंथायै एफआईआर होनायाव पुलिसआ नुरुल आमिनजों लोगोसे बिनि सानै फिसाज्लाखौ एरेस्ट खालामबाय। हाग्रा बिफाना जेबो खामानि मावाखै खालि रांनि थाखाय अन्थाइ बाला रोगाग्रा गारिफोरनि उन खारदों बे अजदखौ होदों भारत भुटान सीमा ओनसोलनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि सिङाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोल बिरखाङायाव साखाथिनि गामिफोरनि आबादारिफोरा लोगो नांनानै हाग्रा बिफाननि हेंथायै खुद्रिखांदों। सानफ्रामबो हाग्रानि मैदेर फालोआ ओंखारबोनानै जाग्रा आदार नागिरनानै फैनानै आबादारिफोरनि माइ आबादखौ जासे जानानै सिलिंखार खालामलांनायखौ आबादारिफ्रा जोबोद दुखु मोननाय फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि 100निफ्राय 150सो मैदेर फालोआ सानफ्रोमबो हाग्रानिफ्राय फैनानै आबादखौ जाफैयो। बेबायदिनो गोबां जौ बिघानि आबादखौ जालांबाय आरो खहा खालामबाय। सोरबा नखरनिया जानो थाखायबो माइ दै गैला होननानैबो दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि बे आबादखौ मावनो थाखाय बिथांमोनहा सोरबाया लन दाहार बायदि लानानैसो आबादखौ मावदोंमोन।
नाथाय हाग्रानि मैदेरा फैनानै आबादखौ सिलिंखार खालामलांजोबदों। हाग्रानि मैदेरनि अयथासारखौ हाग्रा बिफाननो खौरां हरोब्लाबो हाग्रा बिफाना जेबो गोसो होआ, खालि रांनि थाखाय बाला अन्थाइ रोगाग्रा गारिनि उन उनल' खारो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेराफारसेथिं हाग्रानि मैदेर होनो थाखाय गामिनि रायजो राजाफ्रा सान-हर उन्दुनाय गैला होननानैबो दुखुखौ फोरमायथियो आरो मैदेर होखारनो थाखाय NGOनिफ्रायसो बम होलांदों होननानैबो फोरमायथियो। जायनि थाखाय बिथांमोनहा हाग्रा बिफाननि हेंथायै हाग्रा बिफान मुर्दाबाद स्लगान होनानै गोमसार होयो। गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों साबाया जिउ खहा जादों। बे जाथाया दरंनि दलगावनि बेसिमारियाव जादों। गंसे सुइफ्ट डिजायर गारि आरो गंसे ट्राकनि गेजेराव सौदावलायनायावनो साबाया जायगायावनो जिउ गोमादों आरो साथामा गाज्रि जोखोम जादों। गारि सालायग्राखौ लाफानानै गासै 7 सुबुंफोरा सुइफ्ट डिजायर गारिजों तेजपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो दुखुनांथाव जाब्रबथाय जानायाव 7 मादाव साबाया जायगायावनो जिउ खहा जादों। जिउ खहा जानायनि मादाव सानैया आइजोफोरमोन। मुंफोरा फारियै मन्जुआरा बेगम आरो सानिया आक्तारा। मख'नो गोनांदि सानिया आक्ताराया आसामनि सासे मुंदांखा इउटुबारमोन। बेनि अनगायैबो उत्तराखन्डआवबो मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। दासिम 13 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया उत्तराखन्डनि देहरादुन जिल्लानि चाक्राता तहसिलाव जादों। जाथायनि सायाव देहरादुन जिल्लानि मेजिस्ट्रेट डक्टर आर राजेश कुमार बिथाङा फोरमायथिदों दि गंसे माल रोगाग्रा गारि जेराव मालजों लोगोसे सुबुंफोरबो दंफायोमोन, बे गारिया लामानिफ्राय 300 फिटसो गाहायाव गोग्लैहैदों आरो बेबायदि जाथायजोंनो 13 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 4 जोखोम जादों। जोखोम जानायखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम थिसननाया जादों। जायनाखि बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया देहरादुन जिल्लानि चाक्राता तहसिलनि किउनि होननाय मोनसे गामि सिं ओनसोलाव जादों। बेनि थाखाय रैखा खालामग्रा हान्जाया थाब सौहैनो हायाखै। बिथांमोननि सिगां ओनसोलनि रायजो राजाफोरा जाथाय जानाय जायगायाव थांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों। उनाव चाक्राता SDM, लकेल पुलिस आरो SDRFनि हान्जाया थांनानै रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावहैदों। नांनायनि बांसिन लिरथाय दैखांनायनि थाखायनो बे लामा जाब्रबथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय उत्तराखन्डनि चिफ मिनिस्टार पुष्कर सिंह धामी बिथाङा बिथोन होबाय। लोगोसे जाथायजों जिउ गोमानाय नखर आरो जोखोम जानायनो रांनि अनसुंथाइ होगोन होननानैबो फोसावबाय। दुबाइआव जानाय T20 वर्ल्ड कप 2021आव फिन भारतआ जेननो गोनां जाबाय। दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव इन्डिया आरो निउजिलेन्डनि गेजेराव जानाय T20 वर्ल्ड कप 2021आव इन्डियाया फिन निउजिलेन्डनि आखायाव जेननो गोनां जाबाय। इन्डियाया नैथि खेबनि थाखाय T20 वर्ल्ड कप 2021आव जेननो गोनां जादों। निउजिलेन्डआ 8 उइकेट्सआव इन्डियाखौ फेजेनदों। थांनाय सप्तायावबो पाकिस्तानआ भारतखौ 10 उइकेट्सआव फेजेनदोंमोन। बेसेन बांनायनिफ्राय माबोरै रैखा मोननो हागोन बेखौ लानानै दिसपुरनि बिजेपिनि MLA अतुल बरा बिथाङा गोदान फर्मुला फोरमायथिनानै होदों रायजो राजाफोरनो। बिथांनि गोदान फर्मुलाया थाव गोथांनि बेसेन बांनायनि सायाव। बिथांनि गोदान फर्मुलानि बायदिब्ला गुबुन गासैखौबो बुरजा जा, नाथाय थाव गोथांखौ खम जानांगौ। मानोना हाथायाव 90% थाव गोथाङानो गाज्रि। जायनाखि हाथायाव थाव गोथांखौ गाज्रिखौसो फानखायो, बेनिखायनो थाव गोथांखौ बायाब्लानो फालांगिरिफोरा खहा जागोन आरो थावनि बेसेनाबो गाव हारसिङैनो खम जालांगोन। गुबुन फारसेथिं खौरांगिरिया बिथांनाव सोंथि खालामदोंमोन दि बेरेखा दोलोआव थायोमोनब्ला नोंथाङा बेसेन बांनायनि हेंथायै बुंथिगौमोन ना बुंथिया होननानै। अब्ला बिथाङा फिननाय होयोदि बेरेखा दोलोआव थायोमोनब्ला बेसेन बांनायनि हेंथा गोबां खोथा बुंगौमोन। नाथाय दा सोरखाराव थानायनि थाखाय जेबो बुंनो हाया, राहा गैयैयाव खुगाखौ बन्द खालामनांगौ जायो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेराफारसेथिं बेसेन बांनायखौ लानानै अखिल गगैआ बुंथिदों दि बे समाव मुवा बेसादनि बेसेनफोरा गोबां बांदों आरो ट्रेन्सपर्टेशननि बेसेनाबो गोबां बांदों। ट्रेन्सपर्टेशननि बेसेन जेरै जोंनि थांलाय फैलायनि बेसेन आरो मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनायनि बेसेन। बिजेपि सोरखार फैनायनि सिगां गंसे गेस सिलिन्डारनि बेसेना 441 रांमोन। दा बे बेसेना बांनानै 1000 रां जाहैबाय। फ्राय 560 रां बांबाय। बेनि अनगायैबो थाव गोथांनि बेसेना सिगां लिटारसेयाव 80 रांमोन, दा बांनानै खमैबो 200 रां जाहैबाय। दालिनि बेसेना 1 किल'ग्रामाव 48 रांमोन, दा 110 रां जाहैबाय। बेबायदिनो पेट्रल, डिजेल आरो मुलि बायदि बायदिनि बेसेनफोराबो बांदों। जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। नाथाय बेसेन बांनायनि सोमोन्दै बिजेपि सोरखारा बायदि खोथा बुंनानै बे जेंनाखौ बोस्रांनायनि लामा लायालासे गोजानाव दोननोसो नाजायो होननानैबो बुंथिबावो अखिल गगै बिथाङा।
गारि हाइजेक खालामनो नाजानानै सानै दुथाङा हमजादों। हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै बिक्रमजित सिन्हा आरो बिक्रानजित सिन्हा। बे जाथाया आसाम सिलचराव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानै दुथाङा काजल हुसेन लास्कार मुंनि गारिखौ सिलचर पार्क रडनिफ्राय एयारपर्टसिम थांनो थाखाय भारा लादोंमोन। गारि सालायग्रा काजल हुसेन लास्कारा दुथांफोरखौ एयारपर्ट फारसे लानानै थांगासिनो दंमोन। बेयावनो दुथांफोरा गारिखौ सानब्रैनि थाखाय भारा बिदोंमोन। लोगोआव ड्राइभार नांफाया होननानै बुंथिदोंमोन। नाथाय बेखौ गारि सालायग्रा ड्राइभारा गनायनानै लायाखैमोन। बेयावनो दुथांफोरा हाथियार दिन्थिनानै गारि सालायग्राखौ सिगि सग' खालामदोंमोन। उनाव गारि सालायग्राया गारिखौ लासै सालायनानै खारबाय थानाय गारिनिफ्रायनो दरजा खेवनानै हायाव बाज्रुम हरदोंमोन आरो रायजो राजानिफ्राय मदद नागिरदोंमोन। रायजो राजाफोराबो बे समावनो गारियाव थानाय सानै दुथांखौ हमनो हादों आरो उधरबन पुलिस थानायाव दुथांफोरखौ गथायनानै हरदों। पुलिसफोरा दुथांफोरनिफ्राय गोबां हाथियार हमनो हादों, जेरै गंब्रै पिस्तल, एयारगान, गोबां गुलि, सिखा, टर्च आरो माखासे। सानफ्रोमबो मुवा बेसादनि बेसेन बांनाया गोदान राव नंलिया, जायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव फिन पेट्रल डिजेलनि बेसेना बांबावबाय। पेट्रल डिजेलनि बेसेना सानथामनि उनावनो मैया अदेबानि रबिबार खालारखालि फिन बांबावदों। गुवाहाटी नोगोरमायाव मैया पेट्रलनि बेसेना बांनानै लिटारसेयाव 105.40 रां जाहैबाय आरो डिजेलनि बेसेना बांनानै लिटारसेयाव 98.40 रां जाहैबाय। पेट्रलनि बेसेना मैया 35 फैसा बांदों आरो डिजेलनि बेसेना 37 फैसा बांदों। दासान्दि दिल्लीयाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 109.34 रां, डिजेलनि बेसेना 98.07 रां। मुम्बाइआव पेट्रलनि बेसेना 115.15 रां, डिजेलनि बेसेना 106.23 रां। चेन्नाइआव पेट्रलनि बेसेना 106.04 रां आरो डिजेलनि बेसेना 102.25 रां। कलकातायाव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 109.79 रां आरो डिजेलनि बेसेना 101.19 रां। बेबायदि थाद'नाय गैयालासे बेसेना बांबाय थायोबा पेट्रल आरो डिजेलनि बेसेना माखासे समनि उनावनो लिटारसेयाव 200 रां जाहैगोन बायदिखौ नुहुरो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।